कग्लब ककबरक सिमिया कग्लब ककबरक कग्लब बर' कग्लब डिमासा कग्लब गार' कग्लब तिवा कग्लब अमाहाय खलायै ककबरक ककबाय गोदाल जाक गोबांमा जे ककरक तंमानि बरकनि सुइक्रुं ककबरक सुइक्रुं रक फाइजाक चिनि हानि ककबरक सुइक्रुं रकबो कग्लब नतुयै कायसा पान्दा नि बागै बेबाक तिनि फाइजाक सालसानि पान्दा आबो ओ पान्दा ककबरकनि सिमिया ताई बर' गार' तिवा डिमासा ट'ट' जत्त ककनो अमति पान्दानि बिसिंथि खलायै सालायमानि बिसिंथि खलायै खानामानि बिसिंथि खलायै बरकनि ककथाय चिनि ककथायनो गोदाल रिमनि बिसिंथि चिनि ककबरक कग्रुबाम ककबरक कग्लबनो ताइबो कुचुगति सेनानि बागै ओ पान्दा अमनि बिसिंथि ताबुक तेवसा ओ कग्लब पान्दा दुइटान सिमि सांनान कक किसा लाइ तंखना हाइफानो जों अर कायसा प्रस्ताब लेखा जत्त जातिनि हासिं आं सायख्लांमानि गार' बर' डिमासा तिवा राभा ट'ट' अमतुई जे ककबरक बाय सल्लाय मल्लाय कक तंमोननि कायसा फोराम कायसा अर्गेनाइजेशन खलायमानि बिसिंथि तिनि चिनि खुमुलुंग कग्लबनो तुयै कायसा पान्दा अंखा अमति पान्दा थिनांगबो डिमासा हाव थांगै बर' हाव थांगै तिवा तंगमानि जागाव थांगै अमहाय खलाय थांलायनाय फायलायनाय ककनो ककबरक कक सिमिया जत ककनो बाहाय खलाय बसाङो लाङै थांमान ताम होननायबा चिनि ककबरक बाय ओ बर'ग्रकनि कक सल्लाय मल्लाय थानसा खलायै बिनि डेभेलपमेन्ट बिनि हामसा रिनायनि बागै सामुं तांलायमानो अमो सालायजाखाते हामबाय।